गावसा फाननाय गैया हाथाय लाङाखै गोदान आइटेम गोदान डिजाइननि गोदान ब्लाउस तेरे मेरे ब्लाउस दाख्लै बेयाव थांनाय मालायनो जोंहा मालायो नेबाय थाबा बबाव थांनायमोनलाय आरो बेयाव मा दखान होदो नोंसा जि दखान होलांगोन दखान आदसा गोदान आर'नाइ बेग लाजागोन बेयो बरिमाखा गुदि बर' थुनलाइनि सनाथि फोरबो फालिथाय बाक्सा जिल्लानि लोगोसे बाक्सा जिल्ला कनफारेन्स दुलाराय बाक्सा जिल्ला हारिमु आफादनिबो कनफारेन्स बेवहाय दखानिफोरनि दखान होनाय बेखौ दानसे थिखांनाय जाबाय এইবিলাক মিটিঙত চিকাপ দিবি